काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव बृहस्पतिबार खालि आसाम सोरखारा फोसावनाय 4 लेंगुवेज फर्मुला आरो बर' रावनि आथिखाल थासारि आरो जेंनानि सायाव मोनसे गोजौ थाखोनि सावराय जथुम जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानानै सावरायनाय बे जथुमाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', गौहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार भुपेन नार्जारी, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर सुरत नार्जारी, इउएन एकाडेमि क'क्राझारनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीमोनजों लोगोसे बर'नि माखासे मेलेमजिबि रोंग'साफोरा बाहागो लादोंमोन। दिनै बे काजलगावनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावख'आव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि दैदेननायाव आरो हांख्रायनायाव जोङो माखासे बर'फोरनि जेंनाखौ लानानै आरो बर' राव थुनलाइ जौगानाय बेनि बागै सावरायनो थाखाय बिथांमोनहा जोंखौ हांख्रायदोंमोन आरो दिनै बेवहाय माखासे एकाडेमिशियान, प्रिन्सिपाल्स, बेनिफ्राय प्राइमारि टिचार एस'सिएसन बर' थुनलाइ आफादजों लोगोसे गोबां बेवहाय मेलेमजिबिफोर नुजाफैदों आरो जोङो जोंनि जेंना जेंनाफोरखौ गोथौयै सावरायदों। बिसेसकै आसाम सरकारा माने बे 4 लेंगुवेज फर्मुला जिथुनाखि दा माने बाहायनो थांगासिनो दं बा बाहायनो थाखाय बिथांमोनहा माने आखायाव लादों बेनि सायाव जोङो गोथौयै सावरायदों। खारन जोंहा माखासे जोङो आगोलनिफ्रायनो जोंहा लेंगुवेज बार्डेन जों मोनबोदोंमोन आरो 1972 मायथाइयाव जिथुनाखि लेंगुवेज माने असमिया रावखौ जाबसिननानै होनायनि कलेजफ्राव जाबसिननानै होनायनि जिथु थांखि बे रोखोमैनो जों नुहुरदों। बेनिखायनो जों होनदों जे बे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ आथिखालाव जोंनि बर' बिजोंनि माने इयुन जोलैनि फरायसाफोरनि जेंना जेंगोनाखौ नायहरनानै जोङो आजावख'नो हानाय नङा होननानै मोनसे थांखि नाजावदों आरो लोगोसे जोंनि रावा बर' रावा 80 फारियाव हाबनाय राव आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज मोनबाय आरो बे रावा भारतबर्षनि मोनसे गनायथि मोननाय बे मोनसे अफिसियेल राव। बे रावखौ जोङो माने असमिया रावजों लोगोसे जोङो सम अधिकार समान जों मोनथायखौ मोननांगौ आरो बे हिसाबै जोङो साख्रि बाख्रि बायदिसिनायाव जोङो नुनो मोन्दों एडभार्टाइजमेन्टफ्राव बा फोसावलायाव जों नुनो मोन्दों जे असमिया रावखौ कम्पालसारि खालामदों, असमिया रावखौ रोंथारनांगौ साख्रि मोननांगौबा। नाथाय जों बेयाव बुङो जे बे बर' रावा माने मोनसे अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसामनि मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै 80 फारियाव हाबनाय मोनसे भारतनि गनायजानाय राव हिसाबै जोङो बर' रावजोंनो लिरनायनि बे खाबुखौ जों मोननांगौ बेखौ जोङो दिनै दाबि खालामदों आरो आसाम सरकारखौ जोङो बेखौ मडिफाइ खालामनो थाखाय जोङो नारसिनदों आरो जोङो उननि हाबाफारियाव जुदि आसाम सरकारा आनजादाव बर'जों होनो हानाय जोङो नुनो मोन्दों। नाथाय बेबायदि पस्ट ग्रेजुवेट टिचार आरो बेबायदि ग्रेजुवेट टिचाराव मानो बर'खौ अपसन होदिया? दा बिथांमोना होनदों बिथांमोनाव मोनसे जों नुनो मोन्दों जे दि एसामिस लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 बेखौ बिथांमोना बाहायदों। जोंनि आन्दाजाव बेखौनो बाहायदों जायनि थाखाय असमियाखौ कम्पालसारि रोंथारनांगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय जोङो बर' रावारि हिसाबै बे बर' रावा माने 80 फारियाव हाबनाय आरो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै गनायथि मोननाय रावारि हिसाबै जों बे खोथाखौ मानिनो हाया। बेनिखायनो जोङो थाबैनो गिबि मन्थ्रि बिथांखौ बुंगोन आरो बेनि सायाव इन्टारभेनसन खालामनो थाखाय जों दाबि खालामो। नोंथांमोनहा बर' राव फैदोंनाय बायदि सानो नामा? नासयनाय बायदि जों मोनदों। खारन बे रावा जिहेतु माने रिकगनाइज राव, जिहेतु बियो भारत सरकारजों गनायजानाय HCD 80 फारियाव हाबनाय राव आरो आसामनि मोनसे वान अफ द एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेखौ बाहायालासिनो आरो बेखौ माने सनमान होआलासिनो दा जों नुदों जे एडभार्टाइजमेन्टफ्राव दिनै जे पुलिस कनस्टेबलनि एडभार्टाइजमेन्टआव एसामिसखौ कम्पालसारि खालामनानै होदों, बेनिफ्राय जुडिसियेल सार्भिसाव कम्पालसारि खालामना होदों। बेनिखायनो गभर्नमेन्टआ बर' रावखौ नेवसिदों होननानै जों बुंनो हायो। जोङो बुंनो हायो जे बर' रावखौ नेवसिदों
आरो बर' रावखौ नेवसिब्ला जों नाथाय कमप्रमाइज खालामनाय नङा जोङो बे माने जिथुनिखि फराय बिजाबनि जेंनाखौ जों मोनबोबाय थादों फराय बिजाबखौ जों नुनो मोन्दों ओरैबायदि जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि नोजोरजों होनानै नुबाय जे इभेलुएसन खालामनानै सेबाया बेखौ एसियाटे हरनानै टेक्सटबुक प्रडाक्शन कर्प'रेसन दं बिथांमोना साफायनानै माने नाम्बार अफ स्टुडेन्ट्सनि बे माबाजों मिलाया जायनि थाखाय प्राइभेट स्कुलफ्राव जेरै इउएन एकाडेमियानो जा बा प्राइभेट स्कुल बाथौ आश्रमानो जा माने सोरखारि माने बे स्कुलफोर फरायसालिफ्राल' बिथांमोनहा मोनो नाथाय प्राइभेट स्कुला मोना जों बे खोथाखौबो बुंदों जे प्राइभेट स्कुल मेनेजमेन्ट एक्टनि आन्डाराव बिथांमोनखौबो आजावनानै लानांगौ आरो बे माने फराय बिजाबखौ माने टाइम मथे होनांगौ समय मथे मोननांगौ बेखौ जों दाबि खालामबोबाय थादों आरो लोगोसे माने जों बे माखासे जेंनानि सायावबो सावरायबोबाय थादों नाथाय मोनसे जों रोंगौथि मोनबोनाया ओरैबायदि जों इसिबां सरखारबो मोनबाय जोंना मन्त्रि मल्लाबो जाबाय नाथाय जोंनि जेंनाखौ जों सुस्रांनो हायाखै जेंनाया बारानिफ्राय बारासो जादों दिनै नोंथांमोना नाय बे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खोथायाव पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि आन्डाराव माने टिचारफोरखौ फोरोंगिरिखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों नाथाय स्कुला भेन्चार जानानै थादों बेबो मोनसे जेंना जानानै दं आरो 2011-12 मायथाइ बे एक्टखौ एमेन्ड खालामनानै 2017-18 माने बोसोराव एमेन्डमेन्ट खालामनानै दा बेखौनो मावफुंगासिनो दं आरो बिनि जाउनाव जों पस्ट प्रभिन्सियेलाइजेसन एक्टनि आन्डाराव मावनायखाय स्कुलफ्रा भेन्चार जायो आरो टिचारफ्रा माबा प्रभिन्सियेलाइज जायो थारमाने सोरखारि जायो दा बेवहाय नुनो मोन्दों जों जुदि सासे फोरोंगिरिया थैनानै थाङोबा बा रिटायार जायोबा बे जायगायाव फोरोंगिरि थिसना आरो बेवहायनो माने जिर' टिचार जायो आरो जिर' टिचार जानायखाय जोङो पाब्लिकनिफ्राय गोबां माने जों अजद मोनो बेखौ सुस्रांनो थाखायनो जों होनदों मा दानि बे बिटिआर सरकारनि माने जिथुनिखि बिटिआर एकर्ड जालांदों गोरोबथा जालांदों बेवहाय 6.3 मोनसे क्लज दं जों बिनि दारै स्कुलफोरखौ भेन्चार स्कुलफोरखौ सोरखारि खालामनो थाखाय प्रसेसखौ लानांगौ होननानै जोङो हाइपार कमिटि आरसिजिन मोनसे कमिटि दङ बेखौ जोङो बारे बुंदों जे 6.3 बिटिआर सुक्तिनि क्लजखौ इमिडियेटलि बाहायनांगौ होमब्लासो जोंनि बर' मिडियामनि जेंनाया सुस्रांगोन आरो बेजों लोगोसे जों होनदों जे जिथु पिटिआर सोलिबाय थादों पिउपिल टिचार रेसिय' 1:30 बेखौ रिलेक्स खालामनांगौ 6 सिडुल एलेकायाव जिहेतु बिटिआरआ 6 सिडुलनि आन्डाराव जेरै कार्बि आंलं आरो डिमा हासाव आरो बिटिआर बे 6 सिडुलनि आन्डाराव गतिके बर' रावाबो डेभेलपमेन्ट स्टेज गतिके बर' माने बिजोंनि बेखौ पिटिआरनि जिथु रेसिय' दाइ स्कर बेखौ जों रिलेक्स खालामनांगौ होननानै गुरै खालामनानै होनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो दाबो दाबि खालामबाय थागोन आफादनि हांख्रायनायाव जोंनि बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद बिनि आफादगिरि दरेन बर' बिथांनि बाहागो लानाय आरो बिथांनि टीम लोगोसेनो बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाय नेहाथारि गामिनि बसुमतारी आरो लोगोसे जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि बारग' प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारी गुवाहाटी इउनिभार्सिटिनि प्रफेसर भुपेन नार्जारी आरो बेबायदिनो गोबां कलेजनि प्रिन्सिपाल प्रफेसर टिचार्स आरो बर'नि माखासे जोंनि मेलेमजिबि गेदेमा बिथांमोनखौ लानानै प्राय 25 जनसो बेयाव जोङो लिंहरदोंमोन जोङो मोनसे गोनांथार जि आथिखालाव नुजानाय मोगा मोगि जानाय जि जेंना बिनि सायाव जों सावरायो बाथ्राया जाहैबाय बे माहारिबादजों सोमोन्दो थानाय जोंनि सेन्टिमेन्ट जोंनि इमसनजों सोमोन्दो थानाय आरो जिखौ नङाबा बर' हारिया थांना थानो हाया आरो बेनि सायाव जिखुनु लेभेलनि जोंनि सायाव जि प्रेसार बा डिप्राइ बेखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया दा आसामाव 2019आव 4 लेंगुवेज फर्मुलानि मोनसे सार्कुलार आसामनि राज्यपाला सरकारनि जानानै दिहुनदों
आरो बेयाव मोनथाम केटेगरि होदों फर एसामिस मिडियाम आपार प्राइमारिनि थाखाय एसामिसआ लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 इंलिश लेंगुवेज 3 आव होदों L3 आव होदों 50 मार्क्स हिंदी प्लास 50 मार्क्स बड' राभा टिवा संस्कृत आरबिक बायदि होदों डेट मिन्स एसामिस मिडियामनि थाखाय एसामिस इंलिश आरो 50-50 माने हिंदी एंड आदार माने लकेल लैंग्वेज बेंगली मिडियामनि थाखाय होदों बेंगली इंलिश आरो बेयाव होदों 50 मार्क्स हिंदी आरो बिथिं होदों माने मा होनना बुङो 50 मार्क्स माने एसामिस आरो और माने 100 मार्क्स माने एसामिस बर' मिडियामनि थाखाय होदों बर' इंलिश 50 मार्क्स हिंदी 50 मार्क्स एसामिस और 100 माने मार्क्स माने एसामिस दा बर' मिडियाम आरो बेंगली मिडियामनि थाखाय 50 मार्क्स नङाबा 100 मार्क्स कम्पालसरि एसामिस फरायनांगोन नाथाय एसामिस मिडियाम बेकग्राउन्डनि जायफोर मिडियामनि स्टुडेन्ट बिसोरो एसामिस इंलिश लानानै बर' आरो कार्बि राभा गुबुन फरायाबासिनो 50 मार्क्सआव हिंदी फरायनो हायो आरो नङाबा 100 मार्क्सनि हिंदी फरायनो हायो जोंनि थाखाय फर लेंगुवेज फर्मुला बिथांमोननि थाखाय माने और माने हिंदी 100 लानानै बिथांमोना 3 लेंगुवेज फर्मुलायाव माने फरायनो हायो जायनि गेजेरजों जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन ट्राइबेल माहारि आरो बर' मिडियामनि स्टुडेन्टखौ कम्पालसरि एसामिस फरायहोनो नागिरदों आरो गुबुन फारसेथिं एसामिस मिडियामनि स्टुडेन्टफ्रा माने कम्पालसरि बिसोरो बर' राभा कार्बि फरायनाय नङा खारन बिथांमोननि अराव माने 100% माने 100 मार्क्स माने एसामिस माने मिडियामनि थाखाय हिन्दीया अपसन हिसाबै दङ दा बेखौनो जोङो दिनै गुवार आरो गोथौवै सावरायबाय आरो दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बयनिबो अपिनियन लानानै जोङो मोनसे रेजुलेसन एडप्ट खालामबाय बे फर लेंगुवेज फर्मुलाखौ जों कमप्लिटलि रिजेक्ट खालामो अपोज खालामो आरो जि नेशनेल माने पलिसि दङ माने लेंगुवेज पलिसि दङ 3 लेंगुवेज फर्मुला माने राष्ट्र भाषा हिन्दी इंलिश आरो मादार टां जोङो बर' हिसाबै जोङो बर' मिडियाम बर' राव इंराजि आरो हिन्दी 3 लेंगुवेज फर्मुलाखौनो जोङो जेब्लाबो मानिबोदों दिनैबो मानिदों सिगाङावबो मानिदों उनावबो मानिगोन नाथाय आसामा गोदानै नोङो 4 लेंगुवेज फर्मुला जाबसिनना होयोब्ला जों बेखौ मानिनानै लानो हाया साउथ इन्डियायाव जों नायदों जे नेशनेल माने लेंगुवेज पलिसि 3 लेंगुवेज पलिसिखौनो बिथांमोना मानिबावाखै जेराव तामिलनाडु बायदियाव इंराजि आरो तामिलल' सोलियो बेयाव माने हिन्दीया सोलिबावा दा बेखायनो आसामा माल्टिलिंगुवेल स्टेटबाबो जोङो जिखौ माने इन्टिग्रिटिनि बाथ्राखौ आसामाव बुंनो नागिरोब्लाबो दिनै इन्टिग्रिटिनि नामाव जोंखौ डिप्राइभ खालामनाय जोंनि सायाव माने फोर्स जाबसिननानै माने लेंगुवेज बार्डेन होनायनि जि फर्मुला बेखौ जोङो गनायना लानो हाया साइन्स एन्ड टेक्न'लजिनि डिजिटेलनि जुगाव स्किलनि जुगाव जोंनि स्टुडेन्टफ्रा बिगियानाव बा गुबुन गुबुन दिगाव एडभान्स माखासे इडुकेसन जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ बे समाव लेंगुवेज बार्डेन होनानै जोंनि स्टुडेन्टफोरखौ माने जि मोनसे प्रेसार होनो नागिरनाय बेखौ जों गनायना लानो हाया दिनै बेखौ जों रेजुलेसन लाबाय गुबुन गुबुन गोबां दिग दङ दिनै जोङो नुदों जे पिजिटि टेट पोस्ट ग्रेजुवेट टेट 2272 जि पोस्ट ओंखारदोंमोन बर' मिडियामनि टेट क्वालिफाइड जानाया हायार सेकेन्डारियाव एप्लाइ खालामनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बेयाव बर' मिडियामनि थाखाय अपसनानो गैया बेयाव अपसनानो ओंखारा बेखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ बुंनाय जाबाय रायलायनाय जाबाय बिथांमोना बुंबाय जे गिबियाव बुंबाय जे नोंथांमोना मारै लुबैयो बिनि थाखाय जोंनो ड्राफ्ट हर एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों ज' जिरायनानै जों ड्राफ्ट हरबाय उननि समाव बे ड्राफ्टखौ बिथांमोना नायनानै बे ड्राफ्टजों जानाय नङा जेसेबां एसामिस मिडियाम माने जेसेबां हायार सेकेन्डारि दङ बे गासैबो एसामिस मिडियाम हायार सेकेन्डारि आरो बेयाव कुनु बर' मिडियाम माने बेयाव टिचार सोनो हाया बर' मिडियाम बेकग्राउन्डनि बेखायनो बर' मिडियामनि थाखाय आलादायै 30-40 खानसो माने हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनानै 300-400टा पस्ट क्रिएट खालामनानै माने टेट एपइन्टमेन्ट होनाय जागोन बेबायदि मोनसे एसुरेन्स बिथांमोना टेलिफनिक एसुरेन्स होदों आरो बिथांमोना जोंनो एबसु आरो साहित्य सभानो फर्मेल मोनसे डिसकासननि थाखाय टाइम फ्रेम होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय अलमस्ट 2 मान्थ जाबाय आरो नैबे माने एप्लाइ खालामनायनि जि अनलाइन एप्लिकेसन बेबो डेटआबो जोबलांबाय आरो बे दिनैसिमबो जाफुङाखै दा बेखायनो जों बेयाव बे बाथ्राखौ सावरायदों आसाम सरकारखौ खावलायदों
गोख्रैनो बिनि सायाव बेबस्था लानांगौ कुनु कारनाव बर' मिडियाम बेकग्राउन्डनि पिजिटि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा डिप्राइभ जानो मोना आरो बिथांमोना एट एनि कस्ट मोनसे जास्टिफिकेसन मोननांगौ आरो एप्लाइ खालामनो मोननायनि सुबिदाखौ मोननांगौ बिनि बादैबो जों नुदों जे फाउन्डेसनेल माने लिटारेसि एन्ड निउमारेसि होननाय मोनसे गोदान बेयाव माने मोनसे आसामाव माने निपुन होननाय बेखौ माने लन्च खालामनो नागिरदों भारत सरकारनि मोनसे प्रग्राम आरो बेयाव माने लेंगुवेज लार्निंआनो जागोन बेखौ लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलाव माने नोङो माने डिस्ट्रिक्ट प्रजेक्ट अफिसार स्टेट लेभेलाव प्रजेक्ट अफिसार बेयाव इन्टारभिउनि जि माने क्राइटेरिया बेयाव होदों प्रफिसियेन्सि इन एसामिस एन्ड इंलिश आरो होबावदों माने रिटेन एन्ड भार्बेल दा बर' मिडियामनि बेकग्राउन्डनि बा बर' केन्डिडेटफ्रा जेराव नों प्रफिसियेन्सि इन एसामिस एन्ड इंलिश होबाय रिटेन एन्ड भार्बेल बेयाव होबाय बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा बिनिफ्राय बन्सित जागोन आसाम पुलिस रिक्रुटमेन्टआवबो नोङो असमियाखौ माने कम्पालसरि खालामनो नागिरनाय जों दिगखौ नुदों स्कुल एमालगेमेसन खालामनो नागिरदों जायनि गेजेरजों बर' मिडियामनि स्कुला गोबां थैनो थांगासिनो दङ गुबुन फारसेथिङै 6.3 जि बिटिआर सुक्तिनि जि दफा बे दफा बायदियै निट बेसाव स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौमोन बे खामानिया पेन्डिं जानानै दङ आरो गोबां बेबायदिनो माखासे जिखिनि इस्युसफोर दङ आसाम जुडिसियेल सार्भिसाव 2009 निफ्राय एसामिस लेंगुवेजखौ कम्पालसरि खालामनानै दिनै बेखौ बर' केन्डिडेटआ एप्लाइ खालामनो हायाखै जायनि थाखाय जुडिसियेल सार्भिस एग्जामाव एप्लाइ खालामनो हायिनि थाखाय बर' मानसिया दिनै जाज जानो हायाखै एडमिनिस्ट्रेटिभ जुनियर एसिस्टेन्टनि हाइ कर्टनि बा लवार कर्ट सेसन कर्ट सिजिएमनि जि पस्ट बेयाव एप्लाइ खालामनो हायाखै बा एप्लाइ खालायोबाबो बिनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों दा बेखायनो असमिया लेंगुवेजनि जि मोनसे कम्पालसरि जि इमप्लिमेन्टेसन खालामनो नागिरनाय दा आसाम अफिसियेल लेंगुवेज लार्निं एक्ट 2020 बे एक्टनि गेजेरजों आसामनि मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव आसाम सरकारा अफिसियेल लेंगुवेज जानांगौ जोङो बेबायदि दाबि होनानै भारत सरकार आसाम सरकारजों जोङो टकआव जों डिसकास खालामदोंमोन नाथाय आसाम सरकार आरो आसामनि माखासे अफिसार्स इन्टेलेक्चुवेल्स आरो जायफोर असमिया बुद्धिजिबि होनना बुङो बिथांमोना मालाबाबो बे बाथ्राखौ गनायनो एक्सेप्ट खालामनो नागिरा जों बुंदों जे सिक्किमाव जुदि 11टा भाषाया अफिसियेल लेंगुवेजब्ला आसामाव 8 सिडुल भाषा होनना बुङोब्ला असमिया आरो असमिया आरो बर'आ आसामनि लार्जेस्ट स्पिकार दा बे हिसाबै आसामाव मानो अफिसियेल लेंगुवेज जानो हाया जायनि थाखाय बिथांमोना खायदा कौशल खालामनानै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै सिगाङाव जि मर्यादा होदोंमोन बे मर्यादाखौ आपग्रेड खालामनानै माने ओभारअल आसामनि थाखाय खालामबाय सिगाङाव माखासे पार्शियेल उदालगुरि आरो क'क्राझार साब डिभिजनावल' खालामदोंमोन किन्तु नैबे एकर्डनि गेजेरजों सारा आसामाव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामबाय दिनै 2020नि उनाव बेखौ बाहायनायनि थाखाय हाबाफारि लानांगौ आरो सरकारा जों जेब्ला डिसकास खालामो टक खालामो इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों इन्सट्राक्सन होबाय होनना बुङो किन्तु अफिसियेल बिउर'क्रेसि लेभेलाव बेखौ लानानै बिथांमोना गोसो गैयैखौ जोङो नुदों जायनि थाखाय जोङो बिनि सायाव माने वाचडग नोजोर प्रहरी बायदियै जोङो नोजोर होनानै सरकारखौ प्रशासनिक बिसयाफोरखौ जोङो नारसिननांगोन आरो बिनि थाखाय जोंहा हाबा मावनो गोनां दंबावो आसाम अफिसियेल लेंगुवेज इमप्लिमेन्टेसन सेल दङ आरो गोबां बेबायदि माखासे माने सेलफोर दङ बे सेलफोरजोंबो जों डिसकास खालामनांगोन दा बेखायनो बे मावनो गोनां बिथिङा जोंहा दङ होननानै आं सानो बे सरकारा दाजेननायनि उनाव जोङो नुदों जे मोनसे दिगा जाहैबाय सुक्तिनि उनाव सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों आरो सरकारजों सावरायनांगौ सरकारखौ प्रेसार होनांगौ बे दिगखौ जोङो नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों गुबुन मोनसे फारसेथिङै जोङो नुदों बे सरकारा जोंनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक बिटिआरनि 6 सिडुल एरियायाव नेपालि ग्रेजियास आरो काल्टिभेटरखौ बोखांनानै गरखा खालामनाय सदिया माने नोङो बेल ब्लकआव नोङो आहम मरान मटक सुखियाखौ प्रटेक्टेड क्लास खालामनाय गरखाफोरखौबो खालामदों आरो मुरखं सेलेगावबो बेबायदिनो खालामदों बिनि फैयै रिसेन्ट दाख्लैनि जि माने केबिनेट डिसिसन बेयाव कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलाव सरकार लेभेलसिम जि लेन्डनि प्रप'जेला थाङोमोन लेन्ड माने सेलिं लेन्ड पार्चेसिं आरो पाट्टा होनाय बेखौ 17.5 निउ लेन्ड पलिसि आसामनि बिनि बे क्लजखौ माने गैया खालामनानै बोखांनानै
डाइरेक्टलि डिसिनो अथराइज होबाय आरो डिसिआनो हानि ट्राइबेल बेलेन्स ब्लक कामरुप मेट्र' आरो रुरेलनि थाखाय बियो माने हा बायलाय फानलायनि अधिकारखौ होनो हायो बा बे गासैबो खामानिखौ मावनायनि थाखाय बिनो अथरिटि होदों दा जोंहा डिसिनि सायाव सन्देह दङ दिनै कामरुप मेट्र' आरो रुरेलाव होदों गाबोन गुबुन गुबुन बेल्ट एन्ड ब्लकआवबो होगोन बिनि खुनु माने बाथ्रा गैया दा बेखायनो जोङो मैया सिसिट'आ आसामनि गासै ट्राइबेल अर्गानाइजेसन एबसु ट्राइबेल संघखौ जों ज' लोगो नांनानै जोङो प्रेस मिट खालामदों प्रेस मिटनि सिगां प्राय 3 घन्टा जोङो डिसकासन खालामदों आरो बेयाव जोङो बिनि सायाव स्ट्रंलि अपोज खालामदों आरो थांनाय 8 सेप्तेम्बराव आसामनि चिफ मिनिस्टारा कयनाधरायाव सिसिट'आजों मिटिङाव जिरायदोंमोन ट्राइबेलनि 11टा इस्युखौ लानानै बेकलग भेकेन्सि बेलेन्स ब्लक प्रटेक्शन फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन हा हुनि बाथ्रा गासैखौबो लानानै 3 केबिनेट मन्थ्रिनि केबिनेट कमिटि अन ट्राइबेल इस्युस दानो गोनांमोन सप्ता खनसेनि गेजेराव नाथाय दिनै 2 मास जाबाय बिथाङा बेखौ मावफुङाखै बिनि अनगायैबो बेलेन्स ब्लकनि क्षमताखौ खमायनानै डिसिनो पावार होनानै डिसिआ गावनि मतलब बायदि खामानि मावगोन डिसिआ ट्राइबेलनि गांनाय उखैनायखौ बुजिनाय नङा ट्राइबेलनि दुखुआव दुखु जानाय नङा ट्राइबेलनि गाबनायाव गाबनाय नङा दा बै डिसिनो अथरिटि होनानै गोसो बायदि ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ माने बेखौ जि स्टेटास दङ स्टेटासखौ डिक्रिज खालामनायनि जि मोनसे परिकल्पना खालामदों बेखौ जों अपोज खालामदों आरो बिनि सायाव जों स्ट्रंलि कन्डेम खालामनानै फैबाय थानाय 22 नभेम्बराव सारा माने आसामनि डिस्ट्रिक्ट आरो साब डिभिजनाव धरनानि हाबाफारि जों लादों नोंथांमोना सानो नामा ना बेयाव सरकारा मा खालामनो नागिरदों सरकारनि हाबाफारिनि सायाव जों नोजोर बोदों सरकारा ट्राइबेलफोरखौ बिराद अननायबो देखायदों माखासे हाबाफारिफोरखौ मोजां हाबाफारिफोर मावना होनायनि प्लेन एन्ड पलिसिखौबो बुंदों किन्तु गुबुन फारसेथिंनि जोंनि बेलेन्स ब्लक जोंनि गुबुन गुबुन माने जिखिनि दङ बे दिगखौ लानानै बिथांमोना बिनि सायाव गोदान गोदान डिसिसन लादों जायनि गेजेरजों जोङो गिखांनाय फैदों आरो जि बेलेन्स ब्लकखौ ब्रिटिश आमुलावनो बानायनाय जादोंमोन चेप्टार 10 आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि जि प्रटेक्शननि बाथ्रा ट्राइबेल लिगनिफ्राय लानानै ट्राइबेल संघ आरो दासिम बेलेन्स ब्लकआ जाबाय ट्राइबेलनि सम्पति आरो बियो पिउरलि ट्राइबेलनि थाखाय दानाय जादों दा बेयाव जुदि गोदान गोदान माखासे डिसिसन लायोब्ला बेखौ जों गनायनो हाया आरो सरकारा जिखि डिसिसन लाया मानो जों बिनि सायाव नायबिजिरगोन आरो जोंनि उल्था हेंथा जोंनि खहा जानाय बायदि जिखुनु हाबाफारिनि सायाव जोङो बिनि सायाव जोङो रिभल्ट खालामगोन आरो सरकारखौ जोङो प्रेसार खालामगोन आरो जोङो नांगौबा माने गभर्नमेन्ट अफ इन्डियासिमबो जोङो बे मेटारखौ लाना थांनो थाखाय जों बाध्य जागोन गोजोन्थों